दिनैहाय जानानै थांनाय मेट्रिक आनजाद एबा OSSLC आनजाद 2022 मायथाइ दिनैहाय इंलिश साबजेक्ट दंमोन बे इंलिश साबजेक्टनि आङो सेक्सन D ग्रामाराव फैनाय गासिबो कुइसननि एन्सारखौ बे भिडिअआव आं होनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोसे आङो बेयाव कुइसन पेपारखौबो होफागोन नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन जोंहा मोनसे बाथ्राखौ गोसोआव लानांगौ बेयाव जोंहा 2021 लिरनाय दं नङा होमबा बेयो 2021 नि कुइसन पेपारमोन जोंना 2021 आव कर'ना भाइरासनि थाखाय एग्जामा जायाखैमोन नङा होमबा बेनिखायनो देग्लायनि 2022 मायथाइनि आनजादाव बे आवगोलनि फुराना 2021 नि कुइसन पेपारखौनो होनानै लिरहोनाय जादों बेयाव जेबो कनफिउजन जानांगौनि खोथा गैया 2021 मायनि 2022 कुइसना 2021 आवनो जाखानाय ओमफ्राय आनजादाल' देग्लाय 2022 नियाव बेखौ होनाय जाबाय आरो अब्ला फैदो जोङो भिडिअखौ आरम्भ खालामदिनि फारि फारि नोंथांमोना नायलांबानो जाबाय बियो नेक्स्ट 2023 मायथाइनि आनजादावबो बियो गोबां हेल्प होगोन फरायसाफोरखौ अब्ला फैदो जोङो जागायनोसै फारि सेक्सन D ग्रामार सेक्सनाव जोंहा मा फैयामोन बेखौ नायलांसै 20 नाम्बाराव फैदोंमोन जोंहा सेक्सन C आव बेयाव जोंहा डिटारमिनारा जोंना मोनब्रै फैदोंमोन मोनसेयाव हाफ मार्क मोनब्रैखौ हायोब्ला 2 मार्क मोनगौमोन 1 नाम्बार कुइसनाव दङ मिस्टार बरुवा इज ए मैन अफ डेस वार्ड होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागौमोन FU नेक्स्टआव दं मिस्टार मनीषा मेरिड डेस इउर'पियान जेन्टलमेन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन A अप्शन A जागोन A इउर'पियान जेन्टलमेन सियाव दं I want only this encouragement from you कारेक्ट एन्सार बेना a little dash of the participant will be given a certificate होमबा बेनि कारेक्ट एन्सार जागोन each of the participant will be given a certificate the next question 21 number question दङ fill in the blanks with the correct preposition from among the chosen given in the bracket माने बेयाव जोंहा preposition मोन बेबो बेबायदि सिगांनि बायदिनो मोनब्रै कुइसन मोनसेयाव हाफ नाम्बार गासै 2 नाम्बार मोनगौमोन आरो बेयावबो 1 नाम्बाराव दङ they are sitting dash the dining table on at upon होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागौमोन A नेक्स्ट कुइसन Robi is senior dash me by 2 years from then to होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन 2 नेक्स्ट कुइसन he was prevented dash going to Delhi for from with होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना from नेक्स्ट कुइसन floor is made dash wet from by with होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जायोमोन मा from दाना फैदो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै 22 नाम्बार कुइसनाव जोंना मामोन बेयो कारेक्ट टेन्स खालामनाया मोनथाम फैदोंमोन मोनसेयाव 1 नाम्बार गासै मोनथामजों 3 नाम्बारनि फैदोंमोन बा बेयाव कुइसनाव दङ he ring the bell when I was reading बे फैदोंमोन बा बेयो पास्ट कन्टिनिउआसनिमोन बियो होमबा बेनि एन्सारा जागौमोन and he rang the bell when I was reading नेक्स्ट कुइसन nobody know where he lived बेयो प्रेजेन्ट इन्डिफिनिटनि होमबा बेनि एन्सारा जागौमोन nobody knows where he lives नेक्स्ट कुइसन the guests arrived before the dinner was set बे जाबाय पास्ट पारफेक्टनिमोन बेनि कारेक्ट एन्सारा जागोन the guests had arrived before the dinner was set नेक्स्ट कुइसन 23 नाम्बार कुइसनाव फैदोंमोन change the narration of the following नेरेसन चेन्ज खालामनायमोन बेयो मोननै फैदोंमोन 2 मार्कनि होमबा 1 नाम्बाराव दंमोन मिथाली asked me if I had a pen to spare होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन मिथाली said to me do you have a pen to spare नोंथांमोना जादों जायाखै कमेन्ट हरबानो जाबाय जायाखैबा गोरोन्थिखौ आसि दिन्थिनानै खिथाहर नेक्स्ट कुइसनाव फैदोंमोन mother said to Rafiqui do not keep evil company in your life होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागौमोन mother advised Rafiqui not to keep evil company in his life बेबो जादों जायाखै नोंथांमोना नायनानै जायाखै बा बेनि कारेक्ट एन्सारखौ हरबानो जाबाय कमेन्टआव दा नेक्स्ट कुइसनाव फैदो change the voice of the following sentence voice change खालामनाय फैदोंमोन voice change खालामनायाव 1 नाम्बार कुइसनाव दंमोन शेक्सपियार wrote the play Hamlet होमबा बेनि कारेक्ट एन्सार जागौमोन
दा प्ले हामलेट वाज रिटेन बाय शेक्सपियार बे जादों जायाखै नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय नेक्स्ट कुइसन माय पेन हेज बीन स्टोलन बा बिनि कारेक्ट एन्सारा जागौमोन जोंना someone has stolen my pen जादों जायाखै नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय दाना नेक्स्ट कुइसन 25 नम्बर कुइसनाव फैदोंमोन combine each of the following pairs of sentences into a single sentence माने बेयाव मोननै सेन्टेन्स होनाय दंमोन बेखौ सिंगल सेन्टेन्स खालामनांगौ बा ए नाम्बाराव फैदोंमोन कुइसना he is not sincere he is not honest बा बेखौ जोङो सिंगल सेन्टेन्स खालामबा जोङो बेनि कारेक्ट एन्सारा जायो he is neither sincere nor honest बिदि नेक्स्ट कुइसन the earth moves round the sun everybody knows it बा बेखौ सिंगल सेन्टेन्स खालामबा जोंना एन्सारा जायो everybody knows that the earth moves round the sun next question 26 नम्बराव जोंहा बेयाव कारेक्ट अल्टारनेटिभखौ बेयाव बासिनांगौमोन ए नाम्बाराव दङ nobody like his childlike oblique childish behavior बा बेनि कारेक्ट एन्सारा जागौमोन जोंना nobody like his childish behavior जादों जायाखै नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय नेक्स्ट कुइसनाव दङ the two men arrived at an amicable oblique amicable settlement दा बेनि कारेक्ट एन्सारा जागौमोन the two men arrived at an amicable settlement नोंथांमोना जादों जायाखै कमेन्ट हरबानो जाबाय जायखौ एबा गोरोन्थिखौ आसि थुनानै खिथाहरबा जोबोद गाहाम जागोन दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय मेक सेन्टेन्स to illustrate the meaning of any two of the following माने मेक सेन्टेन्स बाथ्रा दानांगौ गाहायाव मोनब्रै होनाय दंखायो deal in bring up put up look after बेखौ लानानै बाथ्रा दानांगौ होमबा बेनि आङो जायखिजाया मोननैनि एन्सारखौ होबाय बेयाव फार्स्टआव deal in my father is dealing rice and bring up Shankardev Srimanto Shankardev was brought up by his grandmother बेयो deal in माने फालांगि खालामनाय bring up माने खांजानायमोन बेखौ लानानै बेयाव आं मोननै सेन्टेन्स जाबाय दाना नेक्स्ट कुइसनाव फैदोंमोन जोंना correct any three of the following sentence माने बेयाव माखासे सेन्टेन्सफ्रा इरर होनाय दङ बे इररखौ कारेक्ट खालामनाय फैदोंमोन मोनथाम 3 मार्कनि थाखाय एक नाम्बाराव दङ foreign was appointed in the post होमबा बेखौ जोङो कारेक्ट खालामबा जायो foreign was appointed for the post जागौमोन in the postआव जों मा होनांगौमोन for the post होनांगौमोन आरो नेक्स्ट it is raining since last night होमबा बेखौ जोङो कारेक्ट खालामबा बेनि कारेक्ट एन्सारा जायो फरायसाफोर it has been raining since last night बेयो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआसआवसो लिरनांगौ since last night थायोबा नेक्स्ट कुइसनाव दंमोन how much money you need बा बेखौ कारेक्ट खालामबा बेनि एन्सारा जायो फरायसाफोर how much money do you need बेयो दाना नेक्स्ट कुइसन 5 kilogram are not so heavy to carry बा बेनि कारेक्ट एन्सारा जायो 5 kilogram is not a heavy to carry जागौमोन दाना नेक्स्ट कुइसन दङ the old man died from COVID-19 बेयाव the old man died from COVID-19 बेयाव जेबो गोरोन्थि गैया बायदि सानो बेनिखायनो बेनि कारेक्ट एन्सारा the old man died from COVID-19 बेनो बे जाफिनगोन दाना नेक्स्ट कुइसन फैदो 29 आव जोंना फैदोंमोन फरायसाफोर ट्रान्सलेट इनटु इंलिश माने इंलिशआव सोलायनांगौ राव सोलायनाय जोंना बर' मिडियाम नालाय बर'निफ्राय जोंहा मा इंलिशआव लांनांगोन आरो गुबुन गुबुन मिडियामनाबो गावसोरनि मिडियामनिफ्राय इंलिशआव लांनांगौमोन एआव फैदोंमोन आसामनि साहा आबादा मुलुगनाङै मुंदांखा आसामनि साहा आबादा मुलुगनाङै मुंदांखा होमबा बिनि ट्रान्सलेट जागोन the tea of Assam is world famous बे जादों जायाखै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायदोंब्ला कमेन्ट हरबानो जाबाय दाना नेक्स्ट कुइसनाव दङ मानसिया बारा दोहोनिबो नङा बारा निखावरिबो नङा होमबा बिनि ट्रान्सलेटआ जागौमोन that person is neither that rich nor that poor जादों जायाखै नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय दाना नेक्स्ट सि नाम्बाराव फैदोंमोन गुवाहाटीयाव गंसे जुनारसालि दं
एन्सारा बेना जायो देयर इज ए जु इन गुवाहाटी दा नेक्स्ट कुइसन रमेना बबेयाव थायो नों मिथिगौ ना बा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन डु यु नो वेयर रमेन लिव्स दाना नेक्स्ट कुइसनाव फैबावदोंमोन सिखावखौ गामिनिफ्राय होखारहरनाय जादोंमोन बा बेनि कारेक्ट एन्सारा द थिफ वाज ड्राइभेन आउट अफ द भिलेज दा नेक्स्ट मोनसे कुइसन रुफाया सनानि समान बेसेन गोनां नङा होमबा बेनि एन्सारा जागोन सिलभार इज नट एस भेलुएबल एस गल्ड